गोसोदां बे बावदोसो दिनहि सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दङ नालाय मुंखौबो बावलायलांबाय आङो आं सोलोंना लानो एसे दाहाय लिरहैनो आं माने बावलायलांबायसो रेजिस्टाराव लिरखानांगोन बेहायनो आं सोलोंना लानो रायगोनसो ना मागोनसो रायनाय नङा बे आंनो बायना होखायो नालाय फिसा जा फोरोंदोंमोन सिगाङाव दा रोङाबा रायगोनसो दां लेंहरबाबो बायदोंमोन ओमफ्राय गाव खेरेनदाय बायदोंमोन ना ओमफ्राय बेयाव दाउस्रि एस्रेबनाय बायदिमोन ओमफ्रायो बोलाना होनाय ओमफ्राय आरो फासनि बायदि गुल बायदि ओमफ्राय लावथि बायदि बिदिनो बेयो जागोन मुस्रिमा जागोन समायस्रियाव मा जगोमोन बावलायलांबायसो आं बायदि मोनथारदो र' फिसाजोखौ आं लेंहरनो जादोंना जायाखै बेबा र' मुस्रिमा समायस्रि बर' जाथारबाय बे आं बेखौनो लिरथारगोन दा रेजिस्टाराव नङाबा फैसाखौ मोननाय नंथारा र' फिसाजोखौ जादोंना जायाखै खनसे सोंनायनि आंथ' जाथारबाय बायदि मोनथारदो आइ गावदां फैथ'लाय नै दायो सेल्फ हेल्प ग्रुपआव रेजिस्टाराव नाम लिरहैथारनांगौ माने मुङा दाखालि नों फोरोंनाय बायदि जामारदोंना जामाराखै आंथ' जाबाय बायदि मोनदों नै फैलाय गोख्रै फै होनदों आं नांगौबा फैसाखौनो होगोन ना देलायनायनि एसे नङाबालाय अबाव मोननांगौ जाखो नाम हरथारनांगौ रोङाबा दा जारला जागोन ना देनां फैसा मोनबा नोंनोबो एसे होगोन दे आइ गावदां नो फोरोंफैदोल' आइ मा मुं सोलोंनो होननानै बुंदों दाखालि माथो एसे ब्रा फोरोंदों एसेबो रोङाखै नामा आयु एसेबां बानान जथाय होननानै मुं फोरोंबाय बेखौबो एसेबो गोसोआव लाया आंनो फैसा होनांगोन दे खिन्थु फोरोंनायनि आङो लिपस्टिक बायनांगौ आइब्र'स बायनांगौ आं फैसा होगोन होनदों दा देलायनायनि दे मोजां फोरों आरो होआबाथाय बिसिनानै गाहरगोन आं बहिखौ नायनो मा नाम लिरदो मुस्रिमा समाय बिमास्रि बर' नोंनि मुङा समाय बिमास्रि बर' आंलाय माथो नों दाखालि फोरोंनाय बायदिखौनो लिरखादों माथो मानो जायाखै जानांगौ जाखो फाग्लिसो बेबायदि समाय बिमास्रि बर' लिरदो आंनि मुङा होमबा मुस्रिमा समायस्रि बर' नङा होमबा फाग्लिसो जादों नों बिदि समाय बिमास्रि बर' नामा नोंनि मुङा सेल्फ हेल्प ग्रुपआव थांनायबा नोंखौ बेसेबां मिनिगौमोन नोंनो बिदिनो फोरोंखादोंमोन माथो बेबायदिनो आं गोसोआव दङ नों फोरोंनाय बायदिनो बिदि नङा आइ मोजां सोलोंना ला दे दाहाय नोङो लिरहैनांगोन ना नङाबा अबाव फैसा मोनलाबायनांगोन दाखालि नां फोरोंनायखौबो नों बिदिनो फोरोंदों ओमफ्राय दिनैबो बेबायदि फोरोंनानै ओमफ्राय आं बिदिनो सोलोंना लासिगोन ओमफ्राय बेयाव लिरसिगोन ओमफ्राय जायाबा ओमफ्राय गावनो जायाखै होननानै बुंदो गावनो फोरोंदो आरो गावनो जायाखै होनना बुंदो एसेबां मोजां फोरोंनानै बेसेबो रोङा बेयाव जायाखै नों मोजां फोरोंना उकार रि इकार म आकार मुस्रिमा समायस्रि नोंनि मुङाथ' समायस्रिसो ना समायस्रिसो जायो बर' जाबाय बेखौनो नोङो दाहाय बैहाय सेल्फ हेल्प ग्रुपआव बिदि नाम दा सोलोंना लानानै लिरहैदे ओमफ्राय मोनसे खोथामोन आंनो फैसाखौथ' नांगौमोन आं लिपस्टिक बायनो आइब्र'स बायनोमोन र'ना होगोन एसेबां मानो हांखुर नै बेयावनो दङ खस्थ' नै आइ गावदांनो बेखौ लादो 10 थाखा दे 10 थाखा दे नैबे 10 थाखाखौ लाग्रोदो 10 थाखा फैसा नाङा आंनो बेबायदि फैसाखौ नांगौबा आङो बेयाव फैसा बर'नानै मोनबाला होफैगोन बिदिलाय मा मोननो आइब्र'सो मोनो ना लिपस्टिकसो मोनो लाग्रोथ' बिदि मोना होमबा थाइबायाव सोरबा लिपस्टिक मोननाय सोर खोन्थानाय नोंनोलाय लिपस्टिक आवगोलाव माथोनो थाइबानि बेसे लिपस्टिक मोनोमोन माथो मिनि जागोनसो नोङो थां मानसिफोरदों दुकानाव थांना लालाय नोङो थाइबानि लिपस्टिक बायदो ओमफ्राय थाइबानि आइब्र'सखौ बायदो माथो थाइबायावनो मोनथारोमोन
थाइबा सोलिनो मिनिनो संखारबाय नोंखौ आं लाजिनो संखारबाय बेफोरबायदि थाइबायाव लिपस्टिक आइब्र'स मोनलाबायनाय मा मोनलाबायो बेलाय आंलाय माथो नुलाबायदोंमोन माथो नो ला 10 थाखाखौ ला नो आइ सना नो ला 10 थाखा फैसा दोनबा मोननो मिथिगौ नोङो थाइबानि बै नर्थ इस्ट टेरिमिरिसो मोनगोन दा माबा मोनसे मोनगोन लास्टिंसिम बेफोरबायदि आंखौ लास्टिंसिम खालामनाङा मिथिबाय ओइ नोंबोसो फिसा मा बायदि इसेबो बुजिया आखल दंना गैया मोजां सोलोंना ला नोंदो आं बिदि 10 थाखादो बुरखाय जानांगौ नामा लायाबा लाया था फैसा गैया आंहा एसेबो बिंग्रिबा बिंग्रि जामारथारो ना बिमा जानानैबो एसेबो बुजिया गोदोनि मानसिखायनो एसेबो बुजिया ने नै बे आं लानाय बायदि लिपस्टिक नांगौ लिपस्टिक 100 थाखानि लिपस्टिक गारि भारा थांदोनो फैसा गैया ओरैनो मुं फोरोङाखै नोंखौ एसेबां मोजां मुं फोरोंनानैबो बेसांसां 10 थाखा फैसा होलांनाय नोंनोनो माथो गाननाय जोमनाय नांगोन बैसागुआव देलायनो गावासो माथो आंसो बारा देलायनायासो मा लायनो आरो बैहाय नोङो बेंकआवदि फैसा लायगोन नोंसोरो सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा रानगोन बिनिबो फैसाया आंनो आधा नांखागौ मोनगोन ना लाबोबाला माथो इसेबां बिदि नोंलाय मिथिया आङो आरो दाथ' दा होलांखानांगोन आंनो आहा लिपस्टिक गैला लानोनो आइब्र'सबो गैला लिपस्टिकबो गैला बायदिसिना देलायनोनो गैला माहानि एसेबां बाद्रायनाय खोथा बुंबाय थायो आं नायनोसो हाथारा बिदिखाय मालायफोरनि बिमाया एसेबां मा नांगौ आइ मा गोनांथि जादों नामा मायाबा प्रब्लेम जादों नामा फैसा नांगौ नामा होननानै जासिथिङो ओमफ्राय नोंहालाय मानो बेबायदि होआबो मायाबो आं रागा जोंनो ओंखारो बिदिबा आखला मोजां सुद्रायना लानो बाला मिथिबाय